होद बिराद बरिं मोनथारबायलै माथो लानमारनिबो सासेबो सिख्ला गैलाब्रा साला बे लकडाउनाबो जाना होथारबायलै आंखौ खावसे साफा साफा सिख्ला लोगो हमनो गोनाङाबो केन्सेल जाजोब्बाय अ हाफाबोथ' आंखौ लेंहरदोंमोनलै रावबो गैयैखायसो नेनो लेंहरलायबाय खोमा बिदिबाथ' साबद्रायथारबायलै नै बेनो लेंहरबायलाय खोमा हेलौ हाफां नै थांगासिनो र' बोरो मा जाखो बावबाय नामा नों मोख्रा हैद बावाखैब्रा नोंखौ नायगासिनोसो दं आङो दानो थांना बुद्रुहैगोन आं नों आंनि बुंनायखौ खेर लायाना बाब नांगौबालसो ना नोङो हाब मानो रागा जाबाय थायोब्रा र' थांगौ जो दामलिहैगोन आं नोंखौ नों बिराद लेबेल जाबायना हाद जायालै नोंजों र' सानथाय दिनै आं नोंनो ओरैबायदि मोनसे मोजां माने स्पेसियेल बाथ्रा आरोना खोन्थानो सानदों खोनासंगोन ना सङा नोङो हो मा बाथ्रा जालायखोलै अह' आं माबा खोमाखौ होथेना लादों नामा नों बुंबानो खोनाखागोन आङो बुं ओइ सानथाय नों मानो जेब्लायबो खेंख्रा बुङो एसे सिदा खोथाबो बुंनो सोलोंदो ना बिदि खेंख्रा बुंग्राया मालाबा सौथुगोन नोङो मोजाङैनो थोंजों थांग्राफोरासो थोंजों बुंग्राफोरासो सुग्रोयोलै जाम्बि जि सौग्रावबाय फोद्दा हांग्रा खानाय सिखार खानो हाया मिथिबाय खेंख्रा खाग्राफोरासो नोगोद जायो जिबौखौ नुवाखै नों जाम्बि जिबौखौ नायलाय आं माबा खोन्थानो सानदोंमोन बि माबायसो बुंखिलांबाय थाबाय नायलाय अ माबा खोथानो होनदोंमोन ना दे बुंदो होनबालाय दे जोबोर मोजां खोथा मिथिगौ ना दा नों खुसिजोंनो प्रेसारसो जाखांगोन बायदि मोनबाय आं नोंनि थाखाय मोजांब्लाबो आंनि थाखाय गाज्रिबोथ' जानो हानाय ना सानथाय हरै मोखां जालाय दे जाबाय नायदो हाब मा बेलाय माबा फाथैथां माथां गेजेराव माबा S+H लिरलायनाय दंना नायलाय आं बेजों नोंनो माबा फोरमायनो सानबाय माबा फाथैसो होनबावबाय हाब माबा गाबलाबायबायसो माथो ओइ हाफां मा नोंनि गाबनायखौनो आंनो खोन्थानो नागिरदोंमोन नामा नोंलाय बे मा जायो दाबो बे लाबखौनो मिथिया नोङो अननाय माने आं नोंखौ अनो मोजां मोनो हाब फाग्लि जोंलाय माथो अनलायखायोलाय नोंथ' आंखौ सिगांनिफ्रायनो अनखायो आंबोथ' नोंखौ अनखायोना आगोलनिफ्रायनो हाब उन्दैनिफ्रायनो खथ' लोगो जोङो ना अह' आं बे रोखोमसेखौ होनाखै माने आं नोंखौ गोसो थोयो आं हाबा जानो लुबैबाय हाबाखौथ' आंबो जानो लुबैना दंना बा गुसेरानि हाबा जानो लुबैना दं नारखेलनि हाबा जानो लुबैना दं नोंनिखौबोथ' आं जोबोर जानो लुबैखायो हा माखौ होनदों हाबाखौ होनदों हाबाखौ नोंनिखौ नों मानो उल्थाल बुजियो आं गावजोंसो हाबा जानो लुबैदों होनबाय गावजोंसो संसार जालांनो सानदोंमोन आंखौसो उल्था गुबुनजों हाबा जाजानो लुबैदों नोङो हाब मा गोदाव सोराव गोसोखांलाबाय थायोब्रा सेंग्रा बैसोखौ आंहाबा खथ' इन्जय खालामना दंबावो आंहा दारियानो रज'वाखै हा माखौ होनदों दारिखौ होनदों दारिखौ नैबे खौखाबनि दारिखौ होनदों खौखाब दारि नों मानो आंनि गोसोखौ बुजिया उन्दैनिफ्रायनो नोंखौ आं एसेबां हास्थायबोयोमोन दिनै नों मानो अह' बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आं मानो मिथिग्रोआसै नाय हाफां आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो मोनबोखानायलै उन्दैनिफ्रायनो जोंनि माबा माबिखौ नुलायबोखानाय खम गेलेयोमोन जोङो न' उनथिंजाय खिखर गर काबादि माबा माबि खम गेलेयोमोन आं नोंखौ लोगोसो सानोलै बेस्ट फ्रेन्डजोंलाय बोरै जुलि जानांगौ जानोब्रा मा नों आंखौ बेस्ट फ्रेन्डसो होनबावबाय आपेल थाइसेखौ अर खावलायना जालायनायखौ बावबाय आंखौ खावलायाव खेबबाय थांग्रासोमोन बेस्ट फ्रेन्डनि आखला बिदि जायो हो है बेलाय माबासो मा होनो टाइम पासब्रा टाइम पास हो टाइम पास साला प्लेबय नोंखौ दोला होजोबगोन नोंखौ Hello guys, thank you for watching this video. गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो रायजोफोर मानोना जास्ट ट्राइ खालामनायदोंसो दे आं बेखायनो मोजां जायाखै बारा मोजां एक्सप्रेसन मोजां मुभमेन्ट केमेरानि एंगोल रिएक्सनफोरखौ मोजां होनो हायासै आरोना बेखायनो
बारा थिग जायासै बे चेनेलनिफ्राय बेनो फार्स्ट कमेडि कार्टुन भिडिअ बिदिनो सम सम लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोननि सेराव बिदि होननानै कार्टुन भिडिअल' लाबोगोन बे नङा आरोना फेस ट्रेभेल माने कमेडि सर्ट भिडिअफोरबो लाबोगोन आरोना जोबथारनायाव नोंथांमोननि अननाय आरो थुलुंगाखौ मोनगोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों